हादरसायाव फिन बिहामजो अनागारनि जाथाय। Btcन बारग' इएम रेव-रेवा नारजि हारिनि हेंथायै अजद। रेव-रेवा नारजि हारिया बिहामजोखौ अनागार खालामनायनि अजद। बिहामजो स्निग्धा बसुमतारीनि बेरफ्रुसार अजद। हाबा सिफायनो नारसिननायनिबो अजद। हादरसा सरकारा बिधान सभायाव इउसिसि आयेन लाबोना आइजोफोरखौ रैखाथि होनो नाजानाय समावनो बिहामजो अनागारनि जाथाय। गसाइगावआव Btcनि बारग' मावफुं सोद्रोमा एबा इउपिपिएलनि दैदेनगिरि रेव-रेवा नारजि हारिनि नखरा गावनि बिहामजोखौ अनागार खालामबोनायनि अजद। गोबां रोखोमनि अजा बेजानि दारै गोसोनथियारि अनागार सालायनायनि अजद लाबोदों। अजानि मदद लाना फिसायनो बायदिसिना ताबिज गानहोनाय आरो दंफांफोराव बायदि गाब फुननाय। फिसाया बिहामजो स्निग्धा बसुमतारीखौ नुब्लानो गिनानै खारो। बेबायदिनो अजा बेजानि मदद लाना गावखौ फिसायनिफ्राय गोजानाव लाखिनायनि अजद। बे बेरफ्रुसार अजद इउपिपिएलनि आइजो गांखंनि मिरु नेहाथारि एबा बिहामजो स्निग्धा बसुमतारीनि। रेव नारजि हारि जाय बिथाङा एक्स इएम Btcनि बिथांनि नखराव हाबा जाफैदोंमोन बिथांनि फिसालाजों जायनि मुङा लिंलिं नारजि हारि। हाबानि उननिफ्रायनो आं गोबां जेंनानि गेजेरजों आङो सैसोनांनांगौ जानानै फैदों। दिनैहाय आं जे न'आव थायो जे गसाइगावनि न'आवहाय आं थायो जे मेट्रिमनियेल हाउस बेवहाय बिथांमोना बिदिनो सोरखौबा लाबोनानै बाहेरा मानसि जोंनि मिथिनाय मथे बिदिनो दंफां माबा माबि आखिलाङो तान्त्रिक टाइपनि तन्त्र मन्त्र बिदि बाहायो। ओमफ्राय फिसालाखौबो बिसोरो ताबिजफोर बिदि गानो जे नाथाय बिथांमोना समाजनि गेनसे जानानैहाय बेफोरबायदि जिनिसखौ बाहायनानैहाय दिनैहाय जोंखौहाय गोजान खालामबाय आरो आंनि हौवाया दिनैहाय आंजों थाया बिथांमोनजोंनो थायो क'क्राझारनि न'आवहाय। आरो आंखौ नुबानो आंनि हौवाया सेन्देल खुनानै खारो लामायाव खारथिङो। ओमफ्रायहाय फैनो होआ फैनो सानब्लानो फैनो होनब्लानो जों मिलायब्लानो आंनि बिखुनजोआ बिल्डिंनिफ्राय बारजुमनानै थैगोन होननानैहाय बुंदोंखौ जों मोनथिनो मोनदों। अजानि मददजों अनागार सालायनायनि अजद। फिसायनो बायदिसिना ताबिज गानहोयो। फिसायखौ बिहामजोजों गोजानाव लाखिनायनि अजद। मख'नो गोनांदि हाबा जानायनि उननिफ्रायनो बिहामजोखौ अनागार खालामबोनायनि अजद। नखरनि बिहाव बिखुनजोजों लोगोसे नखरनि सोद्रोमाफोरा इनाय अनागार खालामबोनायनि अजद लाबोदों बिहामजो स्निग्धा बसुमतारीया। लोगोसे नखरा हाबा सिफायनो नारसिननायनिबो अजद बिहामजोनि। बिहामजोखौ अनागार खालामनायनि अजद होनायाव रायजोफोरनि गेजेरावबो बिजाथाय सोमजिदों। दिनैहाय थाङै जोंनि समस्याया बिसोरो दिनै आंखौहाय डिभर्स खालामनो थाखाय बिसोरो आंखौहाय फोर्स खालामगासिनो दङ। आंखौ मेन्टेलि आंखौ हेरेस खालामगासिनो दङ। दिनैहाय कर्टआवहाय आङो मासावनो खनथाम खनब्रै गाहाम आं थाङो। जोङो जे डेटखौ होयो जों बेखौ मोना। जों मानोना डेटआ इउजुवेलि कर्टआवहाय मोन्नैबो पक्षनि सुबिदा असुबिदाखौ नायनानैसो लानाय जायो। नाथाय बिथांमोना खालि गावसिनि मथे डेटखौ लायो। बेनिखायनो आं किसुमान डेटखौबो दिनै आङो मिस खालामनांगौ जानानै फैदों। ओमफ्राय कर्टआवबो बिसोरो जेरैबायदि जों नुनो मोनदों बिसोरो मेनिपुलेट खालामनानै दोनजोबदों। ओमफ्रायहाय फार्स्ट एपियारेन्सआवनो आंखौहाय जाजानो हौवाखौसो आंखौ गारनो थिनो। बेथ' खुनु जाजहा बिदि बुंनायनि मोन्थाय गैया। गसाइगावनिफ्राय सनाराम मोसाहारिनि हेफाजाबाव निउज डेस्क रिपर्ट बड'लाइभ 24।